नै बियो बेदर गोनां बियो बेदर गैयै बियो मिरामिस जाग्रा हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै दा बे माइरंखौहाय जोङो बेदरजों संनो नागिरदों आरोना मैया बिसालनिफ्राय लाबोनायमोन मोननै लाबोदों जोङो ओमफ्राय बेखौ नै बिजों संगोन आरोना ओमफ्राय बिथाङा दिनै संगोन आरो नै आवलाय डिजाइन ओरै हादों ओरै हादों ओरै गिदिर गिदिर बिथाङा हागासिनो दं नै दा जादोंना दसेबो थानो हाया नै आं बेखौ दा माबाबाय आरोना नै जानहरबाय दसेखौ रुनोसै आङो आरामसे रुना लाग्रोनोसै जों एसे बेलेग स्टाइलनि संना जागोन आरोना नोंथाङा नायबानो जाबाय ओमफ्राय जोंनि बायदि ट्राइ खालामना जानो हागोन गोथाव जानो जायो गैयाहाय सिनावनो जानायनि माने हाफ्लेदों आरो आलु गोसा खालामगोन आलु गोसा होगोन जोङो दा संनोसै आरोना लोगोफोर ओरैनो सिम्पोलसो बारा एथ'ग्राब माबा हेभि सङा बिथाङासो संनानै जाहोगोन आंखौ दिनै आं सङा आङो दिनै ब्लगसो खेबगोन बेखौ होथ'नांला नामाथाय ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना बिथांनि संनायखौ बिथाङा संना जागोन आंखौ दिनै एसे संनानै जाहोनांगोन आंखौ हामा खाबाल जायो मा जाबाय आरोना नैबेखौहाय जोङो दा बोखांनोसै नै ब्लार जाबाय थायो लाइट होबा बेयाव लाबोदो बे अफ खालामग्रोदो बेखौ फिसा खालामनो दोनबो होमबा दैया मोजां खालामनालाय दे थुदो इयावनो दैया माबाग्रा जागोन नों दे खाव दैया कारेन्ट फैयाखै लखबखादोहाय माला
एसेबां थोगौमोनदां मोदोमफ्रुलायबायना मोदोमलायबाय आंना देनां बेखौ बायना जानांगौहाय हागोरसेयानो थोगौमोनलै दा मोनायाव जानोसै आंहा देनां बेखौ बायना जानाय थानांगौहाय माबा दाम खम दाम गोसाथारनायबो ना 68 ना मानोना बेसेबांलाय आयु खेरखासोखा एफा बुरजा जायो माइरङा फिसा फिसाखायनो गोदै रोखोमना गोलाव जायोना नै ओमफ्राय माबायो जा एरबाय नै मबाइलानो माबा खोमसि खोमलाव जाबाय थादों गोबां एरबायनो आं गोथाव नुबायसो जा बुरजा एरबाय ने माइरङा जा एरदों आरोना लोगोफोर थौआवहाय एसेल' माबाबाय ओमफ्राय खेरखायाव होनाय लोगो लोगो खेरखायाव बांसिनबाय आरोना खेरखासे जाबाय ओमफ्राय थौआव सोफिनबाय दा थौआव जायगा थोनाय नङा दा नै बेदरखौ एवनोसै आरोना लोगोफोर नै सारायाबो दुंबायानो दुङाखै आरो बानलु गोरान होगोन नालाय बेखायनो बानलुयाव होआसै गोरानखौ बानलु देखाबायनो लोगोफोर बानलु देबाय आरोना बानलुजों संख्रिजों ओमफ्राय नैखौ एसे हाफामदों फिसा फिसा खालामदों ओमफ्राय नै सामब्रामखौ दा एवगासिनो दङ बे बेदरावहाय माबा मा होनो हालदैजों लगायदों आरोना हालदै लगायदों जों एसे बेलेग बेलेग स्टाइलनि संना जागोन आरोना बेरानियानोखा थेवबाबो माने बेरानि बायदि नंद्राया आरोना एसे बेलेग बेराबा आखाइ सुनो आं मैया माबा मोनसे लाबोफादोंमोन आरोना बेखौनो मोनथाम लाबोदोंमोन ओमफ्राय दा मोनसे जानोसै आरोना गोथाव मोनो आङो ओमफ्राय जानो नागिरनोसै ओमफ्राय गोबां दंबावो दिनै ओंखाम जाया बेखौनो जानानै थानोसै गिबिखौथ' होदेरलायनांगौ माखौ होनो स्ट्रबेरिनि नै बियो आंना गाराय जानायनिमोन आरोना सिगां मोजां एवफ्रामना लाग्रोनोसै आरोना लोगोफोरनो दा बारदों आरोना नै इदिया लोगोफोर जोंनाव जा दंखायोनो मोजां मोनो आङो बिदि बारला सान्दुं दासो ओंखारदों अखा हादोंमोनानो गोथाव जायाबा नोंहासो रायजागोन दे नोंहासो एवखादों गोथाव जायाबा नोंहासो रायजागोन जिरा मस्ला मस्लि होबाय नालाय गोथाव मोदोमखागोन ना बिदि मस्ला मस्लि थायालाय गोथाव मोनखागोन ना गोथाव जाखागोन ना मोदोमलायगोन अबसे गलमरिस माबा माबि होला गोथाव जायो जाबाय बे दोनथ'दो ओमफ्राय एवफ्रामदो औ दोनदो दे बेलाय नोंनि खामानिसो दा बेथ' नोंनि खामानिसो गोथाव जादों ओमफ्राय बेजोंनो हायगोन बेखौ औ बै एक्सट्रा र' जानाय नागिरदों आं
जानाय गारदो आङो गोथाव जादों नाया गोथाव जादों बेदरा आइ सोर मस्ला मस्लिखौ मस्ला मस्लि गासैखौबो खावलायलाय एसे होबाय नालाय खाब्ला दा खामसावजोबनो हाया मैयानि थावालाय नायखौसो दा फ्राय खालामदों लोगोफोर फ्राय नै बरियानो दा गोथाव गोथाव जानोसै आङो नै बेखौ जानो फैबावबाय आं जा गोथाव नायदो माने साराय फिसायावसो एवनाय जादों आरोना साराय गिदिरावसो माबाया मोजां जायो एसेबाल' जायोमोन ओंखामा ओरैनो जाखाबायना फा बुरजा थोफेराहाय नों दिनै जासिगोन नामा नोंलाय जायाबालाय आयु गाराम नाङो नोंलाय रियेलाव जा मोजां नुदों ओमफ्राय मबाइलाव कालारा नुवाखै बारा फाइनालि जाबाय लोगोफोर नाथाय थावसो अभार थावनि थाखायसो गोथाव नुयो थाव नङाबानो थावखाया बे बुस्थुआ नोगोद थाव होयो चाइनानाथ' थावानो मनबो लोमसाव बोरै होनदों होनफिनलाय दे बोरै होनदोंमोनलाय होनला गैला जोब्बाय स' लोगोफोर नै जानोसै आरोना नैबे बेदर गोनां बे बेदर गैयि आरोना ओमफ्राय आं दा जानानै एसे देखायनोसै बारा गोबाव देखायबाय थाया आङो एसे गोथाव जाबाय नैसेया टेस्टआ बिदि बेलेग बेखौ जानानै बेदर गोनांनि टेस्टआ एसे बेलेग जाबाय सससो होनो मोनलायनांगौमोन ना आं मिरामिसखौसो गोथावसिन मोनदों बिदिया रानबाय ओंखायनो दहायनो नायफिनफिननो मोननांगौ मिरामिसखौसो गोथावसिन मोनदों आं लोगोफोर गोथाव जादोंथ' Sao bó? Sao bó?